बे मोनाबिलि समाव बड'फा चिल्ड्रेन पार्क क'क्राझार टाउननि बे गोथार थावनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेयैनो जोंनि गुबुन गुबुन कलेज आरो इउनिभार्सिटिनि फरायसा फरायसुलिफोरनि बाहागो लानायजों एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारिफोर बुंथिगिरि बेयाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै जोंनि एबसुनि दखरा आफादफोरनि मावथि बिबानगिरिफोरनि बाहागो लानायजों बे मोनाबिलि समनि बे गोथार बुब्लियाव बड'फा चिल्ड्रेन पार्कनि बे लांगोनायाव थानाय बड'फानि मुसुखायाव जोङो आलारि बाथि आरो केन्डेल लाइट खालामनानै बिथांखौ मान होनानै बिथांनि गोसोखांथियाव दिनै जोङो बिबार बावदों आरो बे मोनसे बुब्लियाव बड'फाखौ मानो जोङो गोसोखांदों आरो बिबार बावदों बिनि गुबै थांखियानो जाबाय जे बड'फाया जे मोनसे बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों बड'लेण्ड दाबि सोमावसारदोंमोन आरो बे बड'लेण्ड दाबिखौनो लानानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जादों 2020 27 जानुवारिनि बिटिआर बे सान्थि सुक्तिनि 3.1 दफा बायदियै बिटिआरनि आथिखालनि जि सिमा बेखौ गहपुरसिम बारायनांगौ बे मोनसे कन्स्टिटिउसनेल मेजर जोंनि दाबिमोन 6 शिड्युलखौ एनहेन्स खालामनांगौ 40टानिफ्राय 60टा समस्ति बारायनांगौ आरो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि मोनथाय बे मोननैबो आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 29 आगस्तआव जोङो सावरायदों आसामनि गिबि मन्थ्रिजों आरो बे थांखि बायदियैनो बे डिसिसन बायदियैनो मैयानिफ्राय जानाय बे जि आसामनि एसेम्ब्लि जि सेसन सानबानि थाखाय बे सेसननि गिबि जागायनाय सानाव मैया 11 सेप्तेम्बर आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्पेसियेलि बिथाङा फोसावदों आरो खोब क्लियारलि हाउसनि सिगाङाव उइथ रेकर्ड बिथाङा फोरमायदों जे बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायनाय जासिगोन कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै बर'फोरनो एसटि हिल आरो कार्बिफोरनो एसटि प्लेन होनायनि थाखाय बिथाङा मैया हाउसाव क्लियार काट स्टेटमेन्ट लाखियो आरो बेबायदिनो दिनैबो एसेम्ब्लि सेसन दङ एसेम्ब्लि सेसन जोबनायनि उनाव नैबे बुब्लियाव आसाम केबिनेट जिरायगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि सोमावसारग्रा आफादफोरजों रायलायखानाय बायदियै आरो बिटिआर सान्थि सुक्तिनि 3.1 नि आधाराव बाउन्डारि कमिसन जे दानानै होनाय दङ बे कमिसननि रिकमेन्डेसन बायदियै जोंनि दाबिया सनितपुर बिश्वनाथ गासै 500निबो बारा रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज एफआरसि भिलेजखौ लानानै माने एक्सटेनसन खालामनांगौ इनक्लुजन खालामनांगौ आरो लोगोसेनो खोलाहा थानाय 95 डिस्पुटेड भिलेज दङमोन नलबारियाव बरपेटायाव कामरुपाव दरंआव बङाइगाव धुबुरियाव बेखौ सोसननाय बे दाबिखौ लानानै खामानि मावबाय थानाय जादों आरो बिनिनो दिनैनि केबिनेटआव जोंनिसिम खौरां फैनाय बायदिबा कमिसननि रिकमेन्डेसनखौ जों मिथिनाय बायदिब्ला मोन 41 गामिया दिनैनि केबिनेटनि गेजेरजों रिकमेन्ड जागोन आरो दा बे केबिनेट सोलिगासिनो दङ जिखिनि रिमेनिं 71 भिलेजनि जों दाबि होदों फार्स्ट फेजआव बेयो 15 अक्ट'बरनि सिगां आरोबाव
सेकेंड इनस्टलमेंट हिसाबै नटिफिकेशन जागोन बिनि उनाव फेस मेनाराव गासै गामि सोसननायनि खामानिया जागोन आरो भारतनि पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डखौ आइन बायदियै मर्यादा होनांगौनि जि खामानि बे खामानिनि प्रक्रियाबो आथिखालाव सोलिगासिनो फैगौ पार्लियामेन्ट सेसनाव बिनि थाखाय बिल लाबोनायनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ जोङो बयबो जथाय बे समाव आङो गिबियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ धन्यबाद बावगोन लोगोसेनो बिटिआर काउन्सिल आरो बे काउन्सिलनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद बावगोन बिटिआर सुक्तिनि सागानगिरि एनडिएफ बिनि मोनब्रैबो हान्जानि दैदेनगिरिफोरखौ आं धन्यबाद बावगोन बर' आइ आफा रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों धन्यबाद बावदों गोसोआव हमथानानै जोङो बे समसिम लामा हान्थिनायनि थाखाय आरो हान्थिलांबावनांगोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौबो आं साबायखर बावदों आरो दिनैनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे चिल्ड्रेन पार्कआव बड'फानि मुसुखायाव बड'फाखौ मान होनानै बिथांनि जि सिमां दंमोन जे जोंनि संकष्ट सदियानि जि सिमां बे जि बाथ्रा दंमोन गहपुरसिम बारायनायनि थाखाय जोङो जि हाबा मावबाय थादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गामि नटिफिकेशननि गोदोनि नीलाचल दानि BKWSC आरो कार्बि आंलंनि जि संबिधानिक जि मर्यादा ST हिल बे गासैबो खामानिखौ जिहेतु जों मावबाय थादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जोङो लामा दिन्थिबाय जि माइल खुन्थिया होनानै गालांबाय जि सिमां होनानै गालांबाय बेखौ मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो बेखायनो दिनैनि बे गिबि BTC BTAD बै जि मोनसे जोंनि सिमा बेखौ एक्सटेनसन खालामनायनि थाखाय जि फार्स्ट इनिशिएटिभ आरो दसे समनि उनाव खोब सम्भब जोंनियाव बे खौराङा फैगोन बेखायनो बे जाहाथे जाफुंसार महर मोनो आरो बिटिआरनि सिमाया गहपुरसिम इनक्लुजन जानानै एडमिनिस्ट्रेटिभ जि मोनसे एरिया एक्सपानसन आरो बिटिआरखौ एडमिनिस्टार खालामनो हानाय जि एरिया बे एरियाखौ जों जिहेतु आरोबाव मोननै जिल्ला जोङो मोनबावबाय बा मोननै जिल्लानि गामिखौ जों थिसननायनि लामाया दिनैनिफ्राय गेवसिगोन बेखायनो जोङो आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिआर काउन्सिलखौ धन्यबाद होनायजों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिया दिनै गोजोननाय आरो गोग्गानायजों जोंनि जि जाफुंसारनाय बे फार्स्ट बिगिनिं हिसाबै बे जोबथा नङा बे जागायजेननायजोंनो जोंनि गासै एजेन्डा इनिशिएटिभ जोङो कमप्लिट खालामनायनि थाखाय मावथांखि लानानै हाबा मावलांगोन बड'फाया अराय जोंनि हाबा मावनायाव जाहाथे बोर सारसिगोन बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो बेयाव आलारि बाथि आरो केन्डेल लाइट जों खालामबाय आं मिजिंथिदों जोंनि जि आर'ज गाबनाय जोंनि जि बड'फानिसिम जोङो मान बावनाय बे मोगथाङाव फिथाइ थायगोन बेखौ आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो दिनै जोङो 100% जोङो गोजोननो हायाखैब्लाबो जोंनि जि टारगेट बे जागायजेनबाय आरो थारैनो बिटिआरनि सिमाया गहपुरसिम एक्सटेनसन जानायनि जि मोनसे प्रक्रिया आरो फाइनाली बे मोगथां महर मोननायनि जि थासारि बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर देरहासारनाय आरो गोग्गानाय बर' हारि बर' आइ आफा बर' माहारिया दिनैनि समाव गावखौनो गोग्गाना लानायनि सम थारैनो सनितपुर बिश्वनाथ आरो माखासे इनक्लुड जानो गोनां एरियानि सुबुंफोरनियाव मोनसे कुइसन थानो हानाय सोंलु थानो हानाय नाथाय धैर्यनि गेजेरजों जों आवगायोब्ला जोंनि फिथाइया मोनसे समाव बियो दिनैनिख्रुइ साबसिन जागोन आरो बे जोङो उदाङै आबुङै थांना थानो हानायनि मोनसे मर्यादाखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा मेहेर गोनाङै दिनैनि हाबाफारिनि जे गुबै थांखि आरो नोजोर जोङो मानो बे हाबाफारिखौ लादों गेबेङैनो नोंथांमोननि सिगाङाव आरो जोंनि नुजानो हानाय गासैनिसिम बेखौ माने फोरमायदों आरो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गासै जोंनि बर' माहारिनो लोगोसे गुबुन गुबुन रायजो राजाफोरनो दिनैनि नैबे हाबाफारिनिफ्राय मानव गेदेर बिथांनि मेसेजआ सौहैगोन जों मिजिंथिदों दा बेनि थाखाय मानव गेदेर बिथांनिसिम आं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों।